हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रि बिथराइ ब्रह्म बिथांमोननि जयै फाव खालामनाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों हाथाइ फेरखं। बे मिउजिक भिडिअखौ डाइरेक्सन आरो करिय'ग्राफ खालामदों शान रामी बिथाङा। मेथाइखौ रोजाबदों, लोगोसेनो लिरिक्स आरो टिउनखौबो होदों लैथोमा बसुमतारी बिथाङा। मिउजिकखौ होदों सोरांसा बसुमतारी। लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायथ'वाखै, पिबि प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआनो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।